अखा बोथोरनि बैसागु सबाय था दानो बुंथार' बै लामा बोरैबासो बुंगोन जों थांबाय थादों लामा ससेयावसो ना जों बै लामायावसो रायज्लायहैगोन ना जों थांबाय थादों अखा गुलुं गालां जादों गासै बारहुंखा फैदों अखा गुलुं गालां जादों गुलुं गालां होनदों गुलदुं गालां हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनसारनिफ्राय चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्रायथ' दिनै जोंहा बिराद मोजां खबरानो जाहैबाय जों दायो हाबा जानो थांनो ओंखारनो नागिरदों आरो जाहा मुथुआथ' ओंखारखांबायानो जोंबो एसे ओंखारहांबाय जिरिसनाजों आंजों जोङो सोरनि हाबा जाहैगोन नोंथांमोना बयबो मिन्थिगौ जोङो जेम्स एक्टरनि हाबा जानो नागिरदों लोगोफोर ओमफ्रायो जेम्सआथ' जोंखौथ' सिनायानो मिन्थियानो नाम्बारबो गैयामोन आरो ओमफ्रायथ' बियो ब्लग भिडिअ होबाय थादों नालाय हाबानि ओमफ्रायो बेलेगनियाव नाम्बार लाबाय आरोना जोङो नाम्बार लानानै जोंखौबा लिंहरगोन ना लिंहरा बिदि साननानै र' फन खालामना नायनोसै लिंहरगोन ना लिंहरा होननानै एसे फन खालामना नायबाय आरोना जोंबो नोंनि हाबाखौ जाहैगौमोन जोंहाबो चेनेल दङ एसे ब्लग भिडिअ बानायथ'थ' नोंनि हाबाखौ जाहैगौमोन होननानै बुंबाय फै होननानै बुंहरबाय आरोना जोंसो ओमफ्राय जोङो दायो नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा जों थांथ'थ'नो बोथोराबो बिराद गाज्रिबाबो जोङो थांसै हाबाखौथ' जाहैनोसै ओमफ्राय हाबा जाथ'नि एसे ब्लग भिडिअ लालांसै आरोना हनै लाहरगासिनो दं भिडिअ ब्लग लाहरगासिनो ब्लग बानायदो जय हिन्द सानैखौबो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन समायदोंना समायाखै समायब्रा मानो समायबिलाय दाम खमिसो मानसिफोरा कटबो बायनो फैसा गैया लंपेन्टबो बायनो जुथाबो बायनो गामसा नामा दाम खमि फाग्ला नालाय आर'नाइ 300नि गस्ला 100नि गामसा 180 नि साननि टटेल 500 नि साननै बियो माबा 300 ओमफ्राय इयो 120 टाका ओमफ्राय 180 टाका 420 500 600 नि 600 निल' खासेयाव 600 नि बोरै इउज खालामदों जों दा मालाय कट मोनसेयावनो 5000 गानो 4000 5000 है सावगान बयो लंपेन्टआबो सानि गस्लाया 1200 गोजा आरो कट जों हायालै ना नमस्कार फुरा अखा हाबायलै आबौ जेम्सनि हाबायाव बैसागो बोथोरनि हाबा नालाय अखा बांखा बारहुंखा बेखौथ' मोनखागोनखा ओमफ्राय नै आदा जेम्सनि हाबायावबो ओरैबायदि अखा ज्राव ज्राव हाबाय बारबो बारबावदोंसोमोन ओमफ्राय आदा जेम्सनि हाबाया बिराद सिम्पोलहैनो बिराद मोजां जादों आरो गोथार दै सान्थि सारहरदों आदा जेम्समोनखौ ओमफ्राय बेयावहाय आङो मोनसे बुस्थुखौ बिराद नायगोमाबाय आरो आं बिदि नुफेराखैमोन रावनिबो हाबायाव ओमफ्राय बेयावनो फार्स्ट टाइम नुदों बै आदा जेम्सनि बाजै गोदाननि खिथु उनथिंजाय
दांसेमानि आलायनानै होदोना बेखौ मानो थाखाय आलायदो मा नेमखान्थिथाय आं मोनथिला जेखिजाया नायगोमाबाय थाबाय आरोना आङो भिडिअ लानाय समावहाय ओमफ्राय भिडिअखौ जा जिरिसनाजों आंजों एडिट खालामबाय थादों नालाय जिरिसनानि आवाजखौबो एसे एसे खोनाफाबाय थादों आरोना भिडिअहाय जानो जिरायबाय मा मा आइटेम मोनगोनथाय गैथ'आ दायो गाहाबो आराम मोसानोसैथ' मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया खायसेबो सोरबा दखनाबायनो जा 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'रावबो गैया बेनि काहानि बेया न'रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बेयो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो नै जों फैफिनबाय नै जोङो हाबाखौ जानानै फैबाय जेम्सनि हाबाखौ बिराद अखा मोनबाय न' जिसुनियाबो एसे सिजालायबाय जेम्सनि हाबा जानो थाङो सोरबा साननो हागौ आरो जोंखौ माने हाबायाव थांमारनायदां होननानै साननो हागौ नाथायबा जोङो हाबायाव थाङाखै ओमफ्राय आङो फन खालामहरदों जेम्सखौ नाम्बार लानानै होननानै बुंदो नालाय ओमफ्राय फनबो खालामाखै नाम्बारबो लायाखै एसे प्रेंकसो खालामनायमोन आरोना आङो नोंथांमोनखौ आं माब्लाबाबो बेबायदि प्रेंक भिडिअ बानायफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्रायो आङो ब्लग भिडिअ होदोंना बेफोर भिडिअफोराबो मालाय लानाय भिडिअफोरसो आरोना बिराद नायबाय थादोंमोन आङो मालायफोरनि भिडिअफोरखौनो ओमफ्राय नायैनो एसे बेबायदि भिडिअ बानायनोसै आंबो होननानै भिडिअ बानायनाय जादोंमोन आरो गाज्रि दा मोनसे लोगोफोर प्रेंक खालामनाय जाबाय जायगाफोरा खाथिमोनबालाय हाबाफोरखौ जाहैमारनो हागौमोनदां ओमफ्राय दा गोजान नालाय ओमफ्राय जोङो थाङाखै आरो खबरफोरबो गैखाया नालाय बेनिखायनो थांखायाखै आरो देग्लायथ' जिरिसना उन्दैनि थाखायनो रावनिबो हाबाखौनो जाखानायबो जाखायाखै नालाय मात्र गामियावल'सो जानाय जादोंमोन ओमफ्राय बेखिनियानोसै आरो ब्लग भिडिअआ